Hello lwgwfwr खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। बेयाव आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। फार्स्टआवनो आं गावनि सिनायथिखौ होग्रोना लानोसै। आं जाबाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि दरंगिरि होननाय जायगानि। आंनि नामा जादों मिरजु बसुमतारी। आसा खालामो नोंथांमोना आंखौ बे सापर्ट खालामगोन होननानै। आं जोंनि एरियानि जा मोजां मोजां जायगा दङ बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। दिनै नैबे न' खाथि साहा बागानाव फैदों। साहा बागानखौ नोंथांमोना नायनो हागोन। नै जा गेदेरखा बैथिं दङ, बैथिंनिफ्राय ओरै फैनानै नै बेयाव बे न'आव जोबफैयो। बेनिफ्राय बिथिं नै जा गेदेर। आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। बे साहा बागानाव बेखिनिनो दोनबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल।